दिनै चिरां जिल्लानि हाग्रामा दालां सेरनि सरकारि हाखौ माखासे सुबुंफ्रा दखल खालामना लानो नागिरनायखौ नुनानै रौमारि ओनसोलनि गं 32 गामिनि रायजो राजाफोर आरो हा आवग्रिना लाग्रानि गेजेराव दावराव दावसि जादों। गं 32 गामिनि रायजोफ्रा बुंबावोदि रावबो सोरबा दखल खालामनो फैनाय सुबुंनो हगारनाय जानाय नङा। बिनिखायनो दिनै रौमारि ओनसोलनि रायजोफोरा दखल खालामनो फैनाय सुबुंफोरखौ होबथाफैयो। बेनि सायाव सोरखारा राहा लाना मोनसे मोजां थासारि लाबोयो आरो सोरबा दखल खालामनो फैनाय सुबुंफोरनो हगारना होनो नाङा होननानै गं 32 गामिनि रायजो राजाफ्रा खावलायो। खालामनानै दोनदों बेयो आगोलाव सयल कनजारभेसन आरोखि सयल कनजारभेसन एरिया बे आइनि सेराव रिजार्भ सुम्लि बिफां सिसु बिफां गासै बिफाङानो दंजोबो आरोखि बायदि बायदि बिफां लाइफां आरो लोगोसे फरेस्ट अफिसानो नैबे खाथियावनो दंमोन जेरावनाखि नैबे सिमलागुरि एलपि स्कुल खाथियाव ओमफ्राय बेखौ जोङो दा ओरैनो थानाय नुनायखाय आरोखि दंफाङाथ' खुरखालांबाय बायलांजोब्बाय रानलांजोब्बाय बानानि माबायाव बेखौ जोंनि माबाया आरोखि समाजाव खेथि बाथिनि थाखाय आरोखि एसे रेहाय फैयो खोमा होननानै टिका होयोमोन आरो बेखौ होयै होयै जों दा दोनथ'बायमोन दोनथ'नायाव बिसोरो एनडिएबि सारेन्डारफोराव बा संगठना बेखौ केम्प खालामनो बिदोंमोन जोंनि समाजा बेखौ अबजेक्सन खालामदों। इन फिउचार जोंहा माबा इन्स्टिटिउसन फैयोबा जोंनाव गभर्नमेन्टनि स्कुल कलेज फरेस्ट कलेज दा जेरै नेरिम फैदों बेबायदि माबा फैयोबा अनुस्थान फैयोबा जों बेखौ हगारगोन खिन्थु बेक्तिगत सोरबा संगठना बेखौ अकुपाइड खालामबा जों बेखौ होनो हाया आरो होनायबो नङा इयुनावबाबो खिन्थु गभर्नमेन्टनि इन्स्टिटिउसन फैयोबा जोंना माने इन फिउचारनि डेभेलपमेन्टनि खोथा दं गथ' गथाय बिब' बिनानावफोरनि बेखौबा जों हगारगोन जों नार्सिं कलेज फरेस्ट कलेज एनि टाइप अफ इन्स्टिटिउसन दायो नोंथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय मा लुबैदों बे जाथायनि सायाव दाथ' जोंना फरेस्ट कलेजआ नै फिथाल' हास' फैनांसिगौ आरोखि जाखाबाय ओमफ्राय दा नेरिम दङ नेरिमनि थाखाय जोंना हाया क्लियार जायाखै बिनि थाखाय बे हाखौनो दोनदों जोङो दा बेयाव एप्रक्सिमेट 150 बिगा दं बै हागासिम बेयाव दा जेनेबा 400 बिगा नांगौ नेरिमाव दा 400 बिगायावथ' बैथिंबो थोजोबा बेबो थोजोबा जेनेबा ओरै कलेज मेडिकेल कलेज ओरै जाहैबाय हस्टेला बिसिना मेडिकेल हस्टेला हरै जानांगोन बेबायदियैसो जोङो बेखौ हाखौ अकुपाइड खालामनानै दोनदों आरो जों जायखि बेक्तिगत बा अन्य संगठन फैयो जों बेनो होनो हानाय नङा इन फिउचार बियो जोंना रौमारि बिसिडिसिनि आन्दारावनो बियो आइ नदीनि एक नं उदालगुरि नैबे हाग्रामा ब्रिज बिनि सानजा हाया फरेस्टआव गोलैयो नामा जाथायाथ' जाजेननायाव 12 जुलाइआव आरोखि बिसोरो नैबेखौ गायसनफैजेनदों देरा गावसोर थानो ओमफ्राय सिमा थुफैदों प्लट गावबा गावनि माबायाव आरोखि बिसोर करिब 40 जनसोफोर दंमोन आरोखि फैजेननायाव ओमफ्राय बिनि उनाव जों बेखौ बोखारफैदोंमोन रायजोयैनो फैनानै बोखारनानै उनाव बिसोर बिथांमोनहा गायसनफैबाय आरो नैबेयाव जेसिबि सोनानै नै बाउन्डारि जावफैबाय आरो बेखौ नुनानै रायजोफ्रा दिनै फैदों बेयाव दिनैनि डेटआव एस अन डेट फैनानै होबथाफैदों बुरजायैनो जोङो आरो जों खुनु माबा बिसोरथ' जोंनि लकेलिटिबो नङा आनलकेल खैला मैला बा ओरै आमटेका साइडनि जायखौ जेनिफ्रायखि फैया जोङो जोंनि हारियानो जा गुबुन हारियानो जा जों होनो हानाय नङा। दा मेजिस्ट्रेट ओमफ्राय पुलिस बिफाननि फैबाय बिसोर मा खोथा होलांदों? मेजिस्ट्रेट सार आरो नैबे जोंना असि सारमोन फैदोंमोन दा सारमोनहा ओरै होनलांदों मेजिस्ट्रेट सारा बेखौ डिसि सारजों रायलायदो आलदा आलदा थारिख लानानै थांदो बे जाय अकुपाइड खालामफैदों आरो जोंनिनो हाखा जोंहाबो आलदा टाइमाव थांनानै बेखौ मा जों होबथानाय राहाखौ लागोन आरो बिस्रा बियो मोनो मोना गावसिनि खोथासै बेखौ डिसि सारा सरकारि हा नामा बे सरकारि नङा बियो सयल कनजारभेसन फरेस्टनि आन्दाराव गोग्लैयो आरोखि सरकारि हाबाथ' दस्रा खोथा दा बियो समाज हिसाबै जेनेबा बे एरियानि मानसिफोरनो सोंनांगौमोन आरो जायफोर दखल खालामदों मोनसे गार्जेन थायो नालाय एरियानि बे गार्जेन हिसाबै जेनेबा बिसोर गार्जेनाव सोंनांगौमोन जे पारमिसन होना होआ जेरावनाखि बिसोरनो बेंनानै दोनदों फोथारखौ फिल्डखौ जेना गिदिर गिदिर सरकारि अनुस्थान फैनांगौ अफिस थफिस फैनांगौबा बेयाव जेनेबा सरकारि हायाव जों गिदिर गिदिर अफिसफोर बानायनांगौ बे हिसाबै जायगा गैया जानानै थायो बे हिसाबै बे हाया जेसेबां दिन माने खालि थागोन एसेबां दिन मोजां जागोन मानोना बेयाव जोंना सरकारि गिदिर गिदिर अफिस इनस्टिटिउटफोर लाबोयोबा बेयावनो अफिस थफिस बानायनांगोन डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगोन बे हिसाबै जेनेबा दखलदारिफोरखौ जेनेबा दखल खालाम होआलासिनो ओरैनो हाखौ दोननाया मोजां जायो आरो
दायो नोंथांमोना मा सरकारनिफ्राय समाधान मोननो लुगैयो बेनि सायाव सरकारा बेनो रायजोनि हा हिसाबै रायजोनाव थानांगौ बेबायदि दखल सख्थ' खालामहोनायाथ' थिग जाया मानोना बे देनां गिदिर गिदिर इनस्टिटिउट लाबोनोबा जोङो बेयाव अफिस थफिस बानायनांगोन हा थोनाय नङा मोननाय नङा बबाव न' लुहैनो सोरनि पाब्लिकनि हायाव बबाव न' लुहैनो मिडिया फाथाय हायावथ' रावनावबो इनस्टिटिउट लुनो हाया बे हिसाबै बे सरकारि हा थाखायोब्ला जोंहा मोजां जायो भबिसतनि थाखाय अफिस थफिस गिदिर गिदिर इनस्टिटिउट बानायनो थाखाय मेडिकेल कलेज नांगौ ओरैहाय माबा माबि नांगौ जेनेबा बेफोरखौ बानायनो थाखाय उनाव भबिसतनि थाखाय नांगोन ना जायगायाव गुवार Central Institute of Technology Kokrajhar. Admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, BTech, BDes, MTech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.